आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आसाम अरुणोदय 3.0 गोदान 3.0 एप्लाइनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। गोबां मानसिफोरानो नैबे 3.0 आव एप्लाइ खालामनो होननानै नेबाय दं। नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट मोजां खौरां लानानै फैदों दिनैनि भिडिअ'। बे आपडेटआनो जाहैबाय नैबे सप्तासेनि गेजेरावनो गोदान बेनिफिसारि अरुणोदय 3.0 नि सायख'नाय हाबाफारिया जासिगोन। नोंथांखौ सोर सायख'गोन, फर्मखौ नोंथाङा बोरै मोनगोन आरो नोंथाङा नैबे अरुणोदय 3.0 आव इलिजिबल जानो थाखाय माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन, जोङो बेफोरनि ए टु जेड आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नैबे 3.0 जोङो बेनि सायख'नाय प्रसेसखौ जोङो नायनानै लागोन। बेखौ डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया सायख'गोन। बेनि हेडआ जाहैगोन डिसिआ। ब्लक लेभेलनिफ्राय बा पिसिडिसि लेभेलनिफ्राय बेयाव आं खौरां मोननाय बायदिब्ला भट होग्रा मिरु पुलिं स्टेशननिफ्राय 4 बेयाव मेम्बार सायख'नाय जागोन। अरुणोदय 3.0 नि थाखाय सार्भे खालामग्रा बे 4 मेम्बारा नोंथांनि गासैबो डेटाखौ बिथांमोना लागोन। नोंथाङा अरुणोदय 3.0 आव मोननो हागोन ना हाया, बेनिफिसारि इलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायगोन ना मिलाया, बेफोरखौ गासैखौबो नोंथांनि बे अरुणोदय 3.0 नि थाखाय 4 मेम्बारा सार्भे खालामनाय जागोन। बे 4 मेम्बारा सार्भे खालामनानै नोंथांनि डाटाखौ फथायहरगोन ब्लक लेभेलाव आरो बे ब्लक लेभेलनिफ्राय फर्मा थांगोन नैबे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं डिसि अफिसाव मोनहैगोन। बे डिसि अफिसनिफ्राय नोंथांमोनखौ डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया सायख'गोन। बेबायदि सिलेक्सन प्रसेसा जागोन। आं बेबायदि खौरां मोननाय जादों। दानिया नोंथाङा नैबे 3.0 आव इलिजिबल जानो थाखाय बेयाव मोननैसो गोनां क्राइटेरियाखौ बिथांमोना मख'नानै होदों। आं बेनि बागै नोंथांमोननो आपडेट होगोन। मानो होनोब्ला क्राइटेरियाया मिलायाबा नोंथांमोना अरुणोदय 3.0 आव एप्लाइ खालामबाबो मोननाय नङा। आं मोननैसो गोनां क्राइटेरियानि बागै नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव आपडेट होगोन। गिबियावनो बेयाव बुंखानाय जादोंमोन नोंथांनि आखायाव रेशन कार्डआ थाथारनांगोन। गांसे रेशन कार्डजों सासे मानसियाल' बेयाव मोननो हागोन। न'खरनि सासे मानसियाल' गांसे रेशन कार्डजों नोंथांमोना बेनिफिटखौ मोननो हागोन। नैबेयाव लिरनानै होखादों आरो नैबेयाव बुंदोंमोन इनक्लुड खालामगोन बेयाव प्रधान मन्त्रि जीवन ज्योति बीमा योजना आरो प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना। बे स्किमफोरावबो इनक्लुड खालामनायनि बाथ्रा बुंदों। बेयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बीमा योजना। बेबायदि नोंथांमोननो स्किमखौबो सरजाबनानै होगोन। दानिया बेयाव नोंथाङा इलिजिबल जानो थाखाय रेशन कार्डआथ' नोंथांनियाव थाथारनांगोन आरो बेयाव मोननैसो क्राइटेरियाखौ जों नायबावनि। गिबियावनो अरुणोदय 3.0 नि थाखाय फार्स्ट प्रायरिटिखौ होगोन। नैबेयाव अनलि बेयाव हिन्जाव मानसिफोरा बेयाव मोननो हागोन जाय बिथांमोना हौवा थैजानाय, उइन्ड' सेपारेट फिमेल, फिजिकेलि हेन्डिक्राफ्ट पार्सन, आनमेरिड गार्लस, बेफोरबायदि बेयाव क्राइटेरिया जाय बिथांमोना गोलैयो बिथांमोना फार्स्ट प्रायरिटिखौ मोनगोन। आरो सेकेन्डआव जाहैबाय जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं, 2 लाखनि बोसोराव 2 लाखनि गाहायाव खामायो, बेफोरबायदि मानसिफोरा नैबे 3.0 नि थाखाय इलिजिबल जानो हागोन। बेयाव हौवा मानसिफोराबो मोनगोन, नाथाय बेयाव मोनसे बाथ्रा बुंनाय जादों नोंथांमोना फिजिकेलि हेन्डिक्राफ्ट जानांगोन आरो बे फिजिकेल हेन्डिक्राफ्टनि सार्टिफिकेटनि पार्सेन्टआ 40%नि गोजौआव थानांगोन। अब्लासो नोंथांमोना जाय बिथांमोना नैबे 3.0 आव एप्लाइ खालामनो होननानै सानदों, अब्ला बेयाव हौवा मानसिफोराबो मोननो हागोन। नाथाय नोंथाङा बेयाव फिजिकेलि हेन्डिक्राफ्ट बिकलंग नोंथाङा जानांगोन आरो नोंथांनि बेयाव बे बिकलंगनि बे सार्टिफिकेटनि पार्सेन्टआ 40% बेखिनि जानांगोन। बेफोरबायदि नोंथांमोना बेबायदि क्राइटेरियायाव गोलैनांगोन 3.0 नि थाखाय। आङो बे आपडेटखौ ब्लक लेभेल मिटिंनिफ्राय रोखायै मिथिनानै मोननाय जादों। थाबैनो नैबे सप्तासेनि गेजेरावनो गोदानै मानसि सोसननाय 3.0 नि थाखाय गोदान बेनिफिसारि सायख'नाय हाबाफारिया जागायसिगोन। बेयाव पुलिं स्टेशन, भट होग्रा पुलिं स्टेशन, बेनिफ्राय 4 मेम्बार बेयाव सायख'नाय जागोन सार्भे खालामग्रा। बे 4 मेम्बारा नोंथांमोननि जायगायाव नैबे
जायगायाव फैनानै गासैबो नोंथांमोननि गोनां डकुमेन्ट जेरै आधार कार्ड रेशन कार्ड बेफोरबायदि डकुमेन्टफोरखौ बिथांमोना चेक बानायगोन नायगोन आरो सार्भे खालामनानै नोंथांमोननो नैबे गोदानै 3.0 अरुनदयखौ प्रभाइड खालामनानै होगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। बेनि माबाफोर गोदान आपडेट फैयोब्ला नोंथांमोननो शेयार बानायगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।